हेलो ख्रिस्टनियाव अनज्लायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर तो गिबिसिनथारावनो सोरगोआव थानाय आफा इसोरखौ आङो बे समाव हाजासे हामबाय होनदों। बेजों लोगोसे जायफ्रा दायो आरोखिना जायफ्रा दायो आंनि बे भिडिअखौ नायगासिनो दङ नायगिरि साफ्रोमखौबो आरोबाव दिनैनि बे मोननैसो कमेन्टआवहाय साफ्रोमखौबो आङो फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै वेलकाम खालामनानै लानाय जागोबाय। अनसाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आरोबाव नोंथांमोननिसिम आरोखिना मोननैसो कमेन्ट भिडिअ दिनै आङो लानानै फैबावलायबाय। मानोना आंनियावहाय गोबांथार कमेन्ट्सफोर दिनै दंफैयोखाय बिथां सारमोननि कमेन्टखौनो नोंथांमोनजों शेयार खालामनो आरो बिथां सारमोननि कमेन्टनि गेजेरजों मा मोनसे सोलोंनाय बा खोनाफेरैखौ खोनानो सोलोंनो मोनगोन होननानै बा नोंथांमोनजों शेयार खालामनो साननानै आरोबाव बे भिडिअखौ आङो लानानै फैबावलायबाय आरोखि। तो बेनिखायनो आसा खालामबाय नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासे नायलांगोन आरो नायखांनायनि उनाव ख्रिस्टियान जानायखाय ख्रिस्टियान जिबनाव मा मोनसे लाब मुलाम्फा मोनदेरगोन होननानै आङो नायगिरि साफ्रोमनिसिमबो फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै मिजिंथिहरबावदों आरोखि। अब्ला बे समावहाय आंनि भिडिअखौ नायगिरिफोर नोंथांमोननो आङो बे समाव सिनायथि होनो सानबाय बिथांमोना सोर आरो आंनो मा रोखोम बिथांमोना कमेन्ट हरदों बिथांमोननि गासैखौबो। अब्ला नाम्बार वानाव आं सिनायथि होनि बे समावहाय अर्जुन मुसाहारि नाम्बार वानाव आं लादों अर्जुन मुसाहारि। तो बे समाव बिथां अर्जुन मुसाहारिखौ आङो दिनैनि बे कमेन्ट भिडिअआवहाय आङो वेलकाम खालामदों आरो बिथांखौ गावनि कमेन्टनि थाखाय बा आंनो कमेन्ट लिरनानै हरनायनि थाखाय आङो थेंक इउ आङो जासिहरो। तो अनसाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बिथां अर्जुन मुसाहारिया आंनो मा कमेन्ट हरदों आं नोंथांमोननो फरायनानै खोनासंहोनोसैलाय नोंथांमोना खोनासंबानो जाबाय। आं फरायनानै खोनासंहोनि। साफ्रोमबो व्यक्तिया गाव गावनि मावनायनि फिथाइखौ मोनो बेनि सोमोन्दै मेसेज लाबो आदा। तो अनसाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बे समाव खोनानो मोनबायना मा होननानै बुंदों? साफ्रोमबो व्यक्तिया थारमिन्स मानसिया गाव गावनि मावनायनि फिथाइखौ मोनो। तो बेनि सायाव मा होननानै बुंदों? मेसेज लाबो आदा होननानै बिथां अर्जुन मुसाहारिया आंखौ रिक्वेस्ट खालामहरदों। तो आङो मेसेज दिनै बेखौ खालामनाय नङा आङो नोंथांमोनजों बेखौ दिनै शेयार खालामगोनसो आरोखि ना। जेसेबांनाखि दायो आंनि भिडिअखौ नायगासिनो दङ बा जेसेबांनाखि आंनि साबस्क्राइबार्स ना बिथांमोनजों आं बे बाथ्रानि सायाव बा बे टपिकनि सायाव आङो शेयार खालामनो आङो सानबाय। तो अनसाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर नंगौ बेनिफ्राय जोङो माब्लाबाबो बा रावबो सासेबो जोङो दिनै खारग'नो हाया। मानिफ्राय? जों जे खामानि मावदों बे खामानि मावनायनि फिथाइखौ जोङो मोनजाथारगोन जोङो मोनखाथारगोन। whether I am doing good or not ना आङो मोजां मावब्लाबो आङो गाज्रि मावब्लाबो आंनि बे मावनायनि फिथाइखौ आं मोनखाथारगोन। जोङो माब्लाबाबो बेनिफ्राय खारग'नो हानाय नङा आरोखि ना। जों साफ्रोम बयबो जों दिनै मिथिखागौ आरोखि। हमनानै ला एग्जाम्पल हिसाबै आरोखि ना सासे जौ लोंग्रा मानसिया जौ लोंबाय थायोब्ला बिथाङा जौ लोंनायनि फिथाइखौ मोनगोन। जौ लोंनायनि फिथाइया मा? जों बयबो मिथिखागौ ना मोदोमफ्रा बुफबगोन देहाफ्रा गाज्रि जागोन ना गाज्रि मुं सुजागोन मानसिफोरजों जौ फाग्ला बायदिसिना होनजागोन। बेफोरबायदिनो जौ लोंनायनि फिथाइखौ मोनगोन आरोखि। आरो हमनानै लाबावदो एग्जाम्पल हिसाबै थगायग्रा ना थगायग्रा मानसिया थगायबाय थायोब्ला थगायनायनि फिथाइखौ मोनगोन। बेनो जाहैबाय ना सानसे समाव बिथाङा थगायनायनि थाखायनो लाजिनांगोन बुजागोन सोंखारि जागोन ना रायजागोन। बेबायदि फिथाइखौ बिथाङा मोनथारगोन आरोखि गनाय नङा। आरो दिनै बेफोरबायदिनो सिखाव खावनाय ना सिखाव खावबाय थायोब्ला बिथाङा सिखाव मावनायनि फिथाइखौथ' जों बयबो मिथिखागौ। थिग बेबायदिनो आरोखि ना जों जेखि मावा अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर जों जेखि खामानि मावा जोंनि मावनायनि फिथाइखौ जोङो मोनथारगोन। जोङो बेनिफ्राय खारग'थारनाय नङा अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर। आरो दिनै बेल' नङा आरोखि ना जों साफ्रोमबो
मानसि जाथिया बा सुबुं हारिया आरोखि ना मोनफ्रोमबो खामानिनिफ्राय जेखि जों बिजनेस मावा मानो आरोखि ना जेखि जों खामानि मावा मानो मोनफ्रोमबो खामानिनिफ्राय जोंनि मावनाय खामानि बा जबनिफ्राय जों मोजां फिथाइखौ जों दिनै मोनजानो लुबैयो ना जों मोजां फिथाइखौ जों मोनजानो लुबैयो आरो मोननो लुबैयो मानोना जों खस्थ' खालामनानै मावनायनि थाखाय जों बयबो एक्सपेक्ट खालामो जे मोजां फिथाइखौ मोननो नाथाय जों जुदि नोंथाङा जुदि बा आं जुदि गाज्रिखौसो मावदोंब्ला बे गाज्रिनि फिथाइखौसो जों मोनगोन गाज्रि मावनानै माब्लाबाबो मोजां फिथाइखौ जोङो रिसिभ खालामनो जों हानाय नंथारा बा नाजावनो जों हानाय नंथारा आरोखि अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर जों साफ्रोमबो बेखौ मिथिथारनो नांगोन आरोखि जुदि जोङो गाज्रि मावदोंब्ला गाज्रिनि फिथाइखौ जों गनाय नङा जोङो नाजावनो नांथारगोन अब्ला बेनि सायावनो ना जों ख्रिस्टियानफोरनि गोथार बाइबेला मा बुंदों आं नोंथांमोननो फरायनानै खोनासंहोनोसैलाय थ' नोंथांमोना खोनासंलांबाय थाबानो जाबाय आरोखि ना आं फरायनि रमनि 2 बालाबनि 10 सिरि Romans chapter 2 verse 6 there is written the word of God is like this मानोना साफ्रोमबो मानसिया गाव जेरै मावदों बेबादिनो इसोरनिफ्राय मोनफिनगोन खोनाबायना जों ख्रिस्टियानफोरनि गोथार बाइबेलावबो बे बाथ्राखौनो बुंदों आरोखि ना रमावहाय ओरैबायदि लिरदों माने मानोना साफ्रोमबो मानसिया गाव जेरै मावदों बेबादिनो इसोरनिफ्राय मोनफिनगोन इसोराबो बे इसोराबो जों जेरैबायदि खामानि मावदों जोंनि मावनायनि फिथाइखौ बे इसोराबो होगोन आरोखि मोनफिनगोन होननानै बुंदों दा अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर अब्ला मा जोंथ' बयबो मोजां फिथाइखौ मोननो लुबैयोखा ना मा होनो रावबो गाज्रि फिथाइखौ दिनै जों मोननो लुबैया ना मा होनो जों साफ्रोमबो मोजां फिथाइखौ जों मोननो लुबैयो जोंनि खस्थ' खालामनायनिफ्राय जोंनि बिजनेसनिफ्राय नाथाय मोजां फिथाइखौ मोननो लुबैदोंब्ला अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर नोंथाङा जेखि खामानि मावा मानो जों जेखि खामानि मावा मानो मोजां जानो नांगोन जोंनि खामानिया मोजां जानो नांगोन मानसिफोरजों हामजाजानो नांगोन इसोरजों मोजां मोनजानो नांगोन आरोखि अब्लासो जोंनि मावनायनिफ्राय जों मोजां फिथाइखौ जों मोननो हागोन नङाबा मोननो हानाय नङा आरोखि मिथिबायना दहाय आं एसे गिबियावनो नोंथांमोननो एग्जाम्पल होबाय मा मावोब्ला मानि फिथाइखौ मा रोखोम फिथाइखौ मोननो हायो नङाब्ला जों दिनै बेबायदि नाजावनो गोनां जों जागोन आरोखि दिनै इसोराबो जों मावनाय बायदिसो जोंनो होगोन खामानिखौ अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आसा खालामो नोंथांमोना बे बाइबेल सिरिनि गेजेरजों माबा मोनसे मोनदांथि मिथिनाय सोलोंनायखौ मोनबाय होननानै नायगिरि साफ्रोमनिसिमबो आं मिजिंथिहरदों आरोखि थ' मोनसे बाइबेल सिरि फरायनानै खोनासंहोबावनि बेनि सायावहाय थ' बेखौ मोननो हागोन Psalms chapter 62 verse 12 गितफोरनि 62 बालाबनि 10 सिरियाव ओरैबायदि बुंबावबाय फोरबो अननायाबो नोंनिनो मानोना नोङो साफ्रोमनोबो मावनायनि फिथाइखौ होयो खोनाबायना मा लिरदों अननायाबो इसोरनिनो ओमफ्राय जों साफ्रोमनोबो जोंनि मावनायनि फिथाइखौ बे इसोरा होयो होनना बुंखाबावबाय अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर गाज्रि खामानि मावनानै मोजां फिथाइ आसा खालामोब्ला नेभार we can receive it जों गाज्रि खामानि मावनानै मोजां फिथाइ माब्लाबाबो जों नाजावनो हाया ना मा होनो गाज्रिखौनो जों मोनखागोन गाज्रि मावदोंब्ला गाज्रि फिथाइखौनो इसोरा जोंनो होफिनखागोन आरोखि थ' आसा खालामो नोंथांमोना खुब रोखा जाबाय जे साफ्रोमबो बेक्तिया ना गाव जेरै मावदों बेबायदि मावनायनि फिथाइखौ बिथाङा मोनगोन सोरबा जुदि जों ख्रिस्टियान मानसिफ्रा ख्रिस्टियान जानानैब्लाबो गिर्जा हाबाखैब्ला गिर्जा हाबैनि फिथाइखौ मोनगोन इसोरखौ मिथिनानैबो इसोरनि आयेनखौ सिफायग्रा ख्रिस्टियानफोरब्ला नोंथाङा सेंग्रायानो जानो हागौ नोंथाङा सिख्लायानो जानो हागौ नोंथाङा जेखि बैसोनि बिमा बिफा जानो हागौ नोंथाङा नोंथांनि बे मावनायनि फिथाइखौ नोंथाङा मोनगोन आरोखि अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर मानोना इसोरा होफिनथारखाय जाहैबाय बाइबेला दिनै जोंनो बेखौ मिथिहोथारदों बेनिखायनो मोजां फिथाइ मोननो लुबैदोंब्ला फैदो गाज्रि खामानिखौ गारनानै मोजां खामानि मावदिनि
जेन' जोङो मोजां फिथाइ मोननो हायो, जेन' बे इसोरा जोंनो मोजां फिथाइ होयो ना मा होनो। अब्ला बे समावहाय आरोबाव सासे मानसिनि कमेन्ट नोंथांमोनजों आङो शेयार खालामबावनोसैलाय, नोंथांमोना खोनासंबाय थाबानो जाबाय बा आंनि भिडिअखौ जोबजासे नायलांबानो जाबाय। आं फरायनानै खोनासंहोनि बा आं नोंथांमोननो सिनायथि होनि बिथाङा सोरबाव। नाम्बार 2, नीलिमा नार्जारी। बिथां नीलिमा नार्जारीखौ आं बे समाव आरोबाव दिनैनि बे 2 कमेन्ट्सआव आङो वेलकाम खालामदों। आरो बिथां नीलिमा नार्जारीया आंनि बे भिडिअखौ नायदोंब्ला अन्नानै जोबजासे नायलांगोन होननानै आं मिजिंथिहरबाय। अनसाखा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आरोखि ना, नीलिमा नार्जारीया आंनो ओरैबायदि मोनसे कमेन्ट लिरनानै हरदों, खोनासंबानो जाबाय आरोखि ना। बिराद गुरुत्तर आरो गोसो होनो गोनां बिथांनि कमेन्टआवबो ओरैबायदि लिरहरदों, इसोर सिबिग्रा मानसिफोराबोदि गामिफ्राव फानफोर बानायनानै रां सुद गोनां हरनानै रां दाहार लाग्रानिफ्राय मोननांगौ रांनिफ्राय बांसिन लाबोयो, अब्ला बेयाव इसोरा बोराबनाय दंना गैया बाहागि, अन्नानै बाइबेलनि गेजेरजों भिडिअ लाबोनो हागोन नामा? बिथां नीलिमा नार्जारीनि कमेन्टखौ आसा खालामो जायफ्रा दायो आंनि भिडिअखौ नायगासिनो दङ खोब गाहामथारैनो खोनाबाय ना, मिथिबाय होननानै आङो सानदों गोसोजों। मा होननानै बुंदों? इसोर गिग्रा, इसोर खुलुमग्रा मानसिफोराबोदि ना गामिफ्राव फानफोर बानायनानै ना रां दाहार होयो, बे रां दाहार होग्राफ्रा मोननांगौनि बा हरनांगौनि माने बारा बांसिन लाबोयो, अब्ला बेनि सायाव इसोरा बोराबनाय दंना गैया होननानै बिथां नीलिमा नार्जारीया आंनावहाय सोंहरदों आरोखि। मा आरो मा बुंबावदों? भिडिअ लाबोनो हागोन नामा होननानै आंखौ रिक्वेस्ट खालामहरदों आरोखि। अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, बिथां नीलिमा नार्जारीनि कमेन्टनि गेजेरजों नोंथांमोनजों फंनैसो आरोबाव आङो शेयार खालामनो सानबावलायबाय। नंगौ, जों दिनै मा गामिफ्रावल' ना, गामिफ्रावल' नङा, टाउन सहरावबो ना जोङो गोबां बायदि बायदि जोङो दिनै फैसा रां दाहारफोर दिनै जों हरो, जायनो नांगौ बिथांमोननो जों दिनै हरो आरोखि ना। ओमफ्राय ओरैबायदि हरो बायदि बायदि सिस्टेम खालामनानै ना, गावबागाव ग्रुपनि नेम निथि खालामनानै बिथांमोननो रां दाहार हरनाय जायो, बा बिथांमोननो माने जि आयेनाव जे लिरजाखानाय दङ बेबायदिल' सुद लानो मोनो, बेनि बाहेरा बिनि बारा सुद खालामनानै जोङो रां दाहार हरनायखौबो दिनै नुनो मोनो आरोखि ना। एनायनो दुखुनांथाव बेबो मोनसे। दा बेनि सायाव बाइबेला मा बुंदों आं नोंथांमोननो फरायनानै खोनासंहोनोसैलाय। आंनि बाथ्रा नङा, नोंथांमोना साननो हागौ बा जायफोर बेफोरबायदि रां दाहार हरग्रा बा सुद लाग्रा बिथांमोना साननो हागौ बा गाज्रिबो मोननो हागौ। दा नोंथांमोना जेन' गाज्रि मोना, आङो बाइबेलाव मा लिरदों बेखौसो नोंथांमोननो आङो फरायनानै खोनासंहोगोन। दा नोंथांमोनाबो नंखाय नंदोंबा बाइबेल सिरिफोरखौ बोदलानानै फरायबानो जाबाय, नायबानो जाबाय आरोखि ना। अब्ला बे समावहाय आङो फरायनानै खोनासंहोनि, बेखौ मोननो हागोन गाहाम खौरां माथाइनि 5 बालाबनि 40 सिरि, गसपेल अफ माथिउ चैप्टार 5 verse 42 आवहाय बेबायदि बुंदों आरोखि ना। सोरबा नोंनियाव माबा मुवाफोर बिब्ला बिनो हो, आरो सोरबा नोंनियाव सोलाव लानो हास्थायब्ला बिनो होआलाबानो दाथा होननानै जेब्ला इसोर जिसु ख्रिस्ट'आ बे संसाराव दंमोन बेबायदि फोरोंलांदों आरोखि ना। मा होननानै फोरोंदों? सोरबा नोंनियाव माबा जिनिसफोर बियोब्ला बेनो मा? बिनो हो होननानै बुंदों। मिथिबाय दा? बेनो हो। ओमफ्राय मा? आरो सोरबा नोंनियाव सोलाव लानो हास्थायब्ला बेनो होआलाबानो दाथा, माने बेनो हो होननानै बुंदों आरोखि। बे होनायनि सायावहायनो आरोबावहाय माखासे बाइबेल सिरिफोर दं, नोंथांमोना खोनासंलांबाय थाबावबानो जाबाय आरोखि। अब्लाथ' बे समावहाय
जोङो गाहाम खौरां माथाइनि 5 बालाबनि 40 सिरिनिफ्राय मिथिनो मोनबाय नङा होमबा सोरबाफोर जुदि माबाफोर बियोब्ला बेनो हो आरो सोरबा मा होननानै बुंदोङो सोलाव लानो हास्थायब्ला बेनो होआलाबानो दाथा होननानै जों मिथिनो मोनखाबाय अब्ला आरोबाव बे समावहाय नोंथांमोननो मोनसे बाइबेल सिरि फरायनानै आं खोनासंहोबावनोसै रां दाहार होनायनि सोमोन्दै थ' बेखौ मोननो हागोन ओंखारलांनाय 22 बालाबनि 25 सिरियावहाय मा बुंदों ओंखारलांनाय 22 बालाबनि 25 सिरियावहाय बेबायदि बुंबाय आरोखि ना नोंजों थाफानाय नोंनि रायतफोरनि सोरबा हावरियानो नोङो दाहार होब्ला लाब्राय ग्राफोर बादि बेनिफ्राय सुद दाला होननानै बुंदों आरोखि मिथिबाय दा खनसे मावदे नोंजों थाबायनाय आंनि रायतफोरनि सोरबा हावरियानो नोङो दाहार होब्ला मा लिरदों लाब्राय ग्राफोर बादि बेनिफ्राय सुद दाला होनना बुंदों लाब्राय ग्राफोर माने बर' बाइबेलाव बेबायदि लिरदों आरोखि ओमफ्राय मबाइल एप डिजिटेल बाइबेलनिफ्रायबो दिनै बे लाब्रायग्राफोर बेबायदि लिरदों आरोखि थ' आं बेखौ बारा मोजां बुजिनो मोनाखै बर' रावाव लाब्रायग्राफोर ना लाब्रेग्राफोर बादि बेबायदि जादों आरोखि थ' अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आसा खालामो नोंथांमोना बाइबेलाव मा लिरदों खोब गाहाम थारैनो खोनाबाय मा होननानै बुंदोङो सोरबा जुदि हावरियाफ्रा ना रां दाहारफोर लाङोब्ला बे बाइबेल सिरिया जोंनो बेखौनो जोंनो फोरोङो आरोखि ना सोरबा हावरियानो नों दाहार होब्ला लाबायग्राफोर बादि बेनिफ्राय सुद दाला होननानै जोंखौ माना खालामदों आरोखि थ' अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिखौ माने एकदमबारे गुबुनफोर बादि लाब्रेग्रा आं बेखौसो दिनै बुजिनानै दङ एकदमबारे ना आयेननि बाहेरा नैबेफोरबायदिखौ जोंखौ बादा होदों आरोखि बेफोरबायदि सुद दाला होननानै आरोखि आरो मोनसे बाइबेल सिरि फरायनानै खोनासंहोबावनि बेनि सायावनो थ' नोंथाङा बेखौ मोननो हागोन नोंथांमोना बोसोन बिजाब 28 बालाबनि 8 सिरियावहाय बेबायदि लिरबावदों नोङो मानसिफोरनिफ्राय खायदा खालामनानै आरो सुद लानानै धोनि जाब्ला नोंनि दोहोना हावरियाफोरखौ अनग्रा सोरबा सासेनि आखायावसो थांगोन ओरैबायदि लिरबावदों दे खोनासंबावदो नोङो मानसिफोरनिफ्राय खायदा खालामनानै आरो सुद लानानै धोनि जाब्ला होनना बुंदों नोंनि दोहोना हावरियाफोरखौ अनग्रा सोरबा सासेनि आखायावसो थांगोन थ' अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर थ' बे बाइबेल सिरिफोरनि गेजेरजों जायफ्रा दायो आंनि भिडिअखौ नायगासिनो दङ नोंथांमोननि सायाव दिनै आं बेखौनो दोनबाय अब्ला फैदो जों बुजिदिनि जों दिनै रां दाहार होनानै सुद लाजायो ना लाजाया ना रां दाहार हरनानै लाब्रायग्राफोर बादि गुबुनफोर बादि जोङो सुद लानांगौ नामा थ' आसा खालामो नोंथांमोना बे बाइबेल सिरिफोरनि गेजेरजों खोब गाहाम थारैनो बुजिबाय मिथिबाय होननानै जायफ्रा दायो आंनि भिडिअखौ नायदों नायगिरि साफ्रोमनिसिमबो आङो फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै मिजिंथिहरदों थ' एस्पेसियेलि बाइबेला आरोखि जोंखौ ना सुद दाला होननानै जोंखौ बादा होदों आरोखि दिनै जोंखौ बादा होदों नाथाय जोंनि गोबांथार ना जोंहा दिनै सुद होग्राफोर दङ जोंनि ख्रिस्टियान समाजाव ना बा जोंनि न'खरफ्राव आरो माब्लाबा जोंनि मण्डलिफ्रावबो थायो बेफोरबायदिया थ' नोंथांमोनाबो बुजिदो बाइबेलाव मा होनदोङो थ' जेखौ बाइबेलाव लिरदों बेखौ आङो नोंथांमोननो फरायनानै रायथिबाय आरो जाय बिथाङा आंनो बे निलिमा नार्जारिया आंनो कमेन्टखौ हरदों बिथांनि कमेन्टनि गेजेरजों बे बाइबेल सिरिफोरखौ नोंथांमोननो आङो फरायनानै खोनासंहोबाय थ' हामबायसै अनज्लायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर उननि कमेन्ट भिडिअआव आरोबाव नोंसोरजों लोगो मोनबावगोन होननानै मिजिंथिनानै दिनैनि गुसुं भिडिअखौ आं बेयावनो दोनबाय गोजोन्थों आरो इसोरा नायगिरि साफ्रोमखौ बोर होथों खुलुमबाय।